खुलुमबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनां बाथ्रा लानानै फैदों जाय बिथांमोना पाइल्स बायदि बेराम जानानै दं आरो गोदोनायाव जानाय टन्सिलनिबो आरो गन्थङा चाइनिस जानानै दं ओमफ्राय जों हिन्जाव माहारिफोरनाव जाग्रा प्रब्लेमनि उदै सानायफोरनिबो बेफोर गासै बेरामफोरनिबो मुलि मोनजोबनो हागोन आदा रन्जय ब्रह्मनाव आं आदा रन्जय ब्रह्मनि नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होदों आदा आब'मोना कन्टेक्ट खालामनो हागोन जायफोरा बेफोरबायदि बेमार जानानै दं आदाया माने अनलाइनाव होफैयो आरोना जाय अर्डार खालामनो गोसो खालामहरखादो आदामोनाबो आब'मोनाबो आदा रन्जय ब्रह्मनि नाम्बारखौ आं होनानै होखाबाय नालाय स' बेमारनि बागै आदा रन्जय ब्रह्मनावनो सोंहरना लानो हासिगोन नै आदानि क्लिपखौ आं होना होदों ससे नायलांदो नैबेखौ साइनिसखौ लाजोब्बाय आं नै फुरा लाजोब्बाय ओमफ्राय नैबे माबानि थै खिनाय खिनामा लावनाय थै खिनायनि बेयो ओमफ्राय नैबे टन्सिलनि ओरै संख्रि होनानै गोदावनानै होनानै गारग्राया आरोना नैबेनो गुदुं खालामनांगौ आरोना बिराद मोजां हामखायो जाहैदों बे आदैनिफ्राय आं गासिबो लाजोब्बाय दा ओमफ्राय जाय बिहरदों आदा रन्जय ब्रह्म बिथाङा चिरांनिफ्राय होफैगोन आरो मुलिखौ सुनिबारखालि जोंनि बे सानजा लाइनाव मोनफैगोन जायनो नांगौ अर्डार खालामना लादो अनलाइनाव माने अर्डार खालामबाथाय गाव पार्सेल हरगोन आरो मुलिखौ चिरांनिफ्राय आदा आब'मोन गासैनोबो नांगौबा कन्टेक्ट खालामहरदो आदा रन्जय ब्रह्म